खुलुमबाय आंनि मुङा श्री खोरोमदाव ब्रह्म आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों बे खन्थाइखौ आंनो लिरदों बे खन्थाइखौ मोगथां जिउआव जाफ्लेबाय थानाय मोनसे जाथायनि सायाव सोनारनानै सुजुनाय जादों आरो बे खन्थाइया सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबबायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय। फैदो बिदिब्ला खोनासंदिनि खन्थाइनि मुं नागारलांबाय नों रजे। नागारलांबाय नों रजे आंखौ गोसोआव हाजासे दुखु होना खारफालांबाय नों रजे आंखौ गारनानै गुबुन सासे सेंग्राजों। आंदि नोंनि सायाव मा दाय मावदोंमोन रजे आं जेबोखौनो हमदांस हायाखिसै। नों फोरमायोब्ला आं सुज्रायना लागौमोन रजे आंनि गोरोन्थि। नाथाय नों आंजों फंसेबो रायज्लायालासिनो आंखौ गारनानै नों मानो गुबुन हौवाजों दोनखारलांखो रजे। जेराव जों सानैजों 2 बोसोर मोजां मोनलायनायनि उनाव सानसे गोथार जुलि जादोंमोन। नाथाय नों बावलांबाय नामा रजे बै समाव जों सानैनि गोथार जुलिनि सानाव नोंजों आंजों समायखिरा लानायखौ। नोंनोथ बुंदोंमोन रजे आंनो नोंनिफ्राय जेबो नाङा आंनि नोंनि अननायखौल नांगौ होननानै। नों थैबा आंबो थैफागोन नों थांनानै थायोब्ला आंबो थागोन नों जेराव दं आंबो बेयावनो दं होननाय रावफोरखौ बावगारनानै नों गुबुन हौवाजों माबोरै आंखौ गारनानै थांखो रजे। नोंनोथ बुंदोंमोन रजे नोंनि दुखुआव अराय गाबफागोन आरो सुखुआव अराय मिनिफागोन होनना। नाथाय नोंनि बै बुंनाय रावफोरखौ नों बावगारनानै आंखौ गारनानै गुबुन सेंग्राजोंसो दोनखारलांबाय। आं दिनैसिमबो नोंखौनो नेनानै दं रजे। नों गावखौनो सिख्ला साननानै लादोंमोन नामा? दिनै अनथाव बाथाव फिसाला गोरोबथाया बेसेबा गाबै गाबै आंनाव सोंबाय थायो आफा आइया बबाव थांदों होननानै। नाथाय आंहा खुगायाव राव गैया फिसाला गोरोबथानो खोन्थानो थाखाय। अनथाव बाथाव फिसाला गोरोबथानि बिब्दि रावखौ खोनानानै मेगननि मोदैजोंसो फोरमायसै आं। अब्लाना गावसै आफा नोंनो आंनि बिफा आरो नोंनो आंनि बिमा होननानै आंनि मेगननि मोदैखौ बुगारनानै बिखायाव बजबना गाबबाय बायसै फिसाला गोरोबथाया। गोरबोआव गावग्लिनानै हाथफ्ला जालांबाय रजे। एखनब्ला दुखुखौ सहायनो हायियाव थैनो गोसो जायो। नाथाय बे अनथाव बाथाव फिसाला गोरोबथानि गोदै मिनिस्लुनाया आंखौ थांनानै थानो गोहो होयो रजे। एखनब्ला नोंखौ गोसोखांनानै सिरि सिरि गाबखोमाबायसै आं। एखनब्ला आं गाबनायखौ नुसनोब्ला फिसाला गोरोबथाया बुङो दा गावसै आफा आइया मोजां नङा बेनिखायनो नों आरो आंखौ गारनानै आलाय सिलाय खालामना थांदों। आंनो रावखौबो नाङा आफा नोंनो आंनि बिफा नोंनो आंनि बिमा होननानै फिसाला गोरोबथाया मोदै रुदु रुदु गाबबाय थायो रजे। गावनि असे फिसाय आरो अनथाव बाथाव फिसालाखौ गारनानै गुबुन हौवाजों दोनखारलांना नों जोबोद गिदिर पाप मावबाय रजे। नाथाय गोसोआवला रजे सानसे मोनगोन नों बिदिनो साजा। खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।